खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। रायजोआव फिन सोमजिदों आरोबाव जिनाहारि खालामनाय जाथाय। साब्रै लम्पटनि बोलि जानांदों सासे भिडिअ बानायग्रा लाइमोना। बेलासिबारियाव सोमजिदों बे मुगैथाव जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे लाइमोना फेसबुक भिडिअ बानायनो थाखाय गसाइगावनिफ्राय बेलासिपारानि हाथिपथायाव रिल्सनि शुटिं खालामनो थाखाय भारायाव फैदोंमोन। नाथाय बे समावनो मोनानि समाव साब्रै लम्पटनि आखायाव बोलि जानाङो भिडिअ बानायग्रा लाइमोना। बे जाथायनि हेंथायै दायो भुगिनांनाय लाइमोना थानायाव गसर थिसननायनि उनाव लम्पट साब्रैनि मादाव सानैखौ हमनो हाबाय पुलिसआ। नाथाय सानैया दासिमबो खारखोमानानै दङ। हमजानाय सानै लम्पटखौ सानवार हुसेन आरो गुबुन सासेखौ आगसुदिल आली होननानै सिनायथि होदों पुलिसआ। गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय हानि फोरमानलाइ गैजायै बर' सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ रानदों बिटिआर सोरखारा। मैया बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय बासबारियाव गासै सा 362 नखरफोरनो हानि फोरमानलाइखौ इएम रन्जित बसुमतारिनि नुजाथिनायाव राननानै होनाय जायो। गोबारै बारनाय गिख्रंथाव बारहुंखाया मैयानि सानाव गोबां दाब दाब ओनसोलावनो गोबां सुबुंफोरनि न' बांफोरखौ सिफायनानै सिलिंखार खालामलांदों। बेनि गेजेरावनो गहपुर हालामनि राङाजान थाइगेरगुरियावबो मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला सुनिता दैमारि मुंनि सासे आइजोखौ हरनि 2 रिंगासो समाव उन्दुफुबाय थानाय समावनो हरखाब फांसे गेदेर दंफाङा गोग्लैनानै होसिनना लानायनि जाहोनाव सुनिता दैमारिया जायगायावनो जिउ खहा जायो। बेजों लोगोसेनो गावजोंनो जयै उन्दुफानाय 5 बोसोर बैसोनि उन्दै फिसौज्लायाबो गोब्राबैनो जोखोम जायो। बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय गामिनि रायजो राजाफ्रा जयै फैनानै दंफांखौ बोखांफैनायनि उनावसो सुनिता दैमारिनि गोथै सहखौ बोखांनो हायो होननानै गामिनि थागिबि सुबुंफ्रा मिथिहोदों। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव गहपुर सार्कोलनिफ्राय दुखुथिया नखराव खौरां लाहैनायजों लोगोसे बे गिख्रंथाव जाथायाव गोब्राबैनो जोखोम जानाय उन्दै गथ'साखौ बिटिआर सोरखारखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायहोदों बिथांमोना। थिंनि पुलिसनि जेयाव नांदों साथाम साइबार दायनिगिरि। मोनसे स्रेट सुलुंनि गेजेरजों संदाननानै थिंनि पटिया सापरि आरो धुपगुरिनिफ्राय हमनो हायो बे साथाम साइबार दायनिगिरिफोरखौ। खाजानाय साथाम दायनिगिरिफोरखौ सुरज जामाल, मोस्ताफिजुर रहमान आरो गुबुन सासेखौ आजहारुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। मैया फुंनिफ्रायनो बिश्वनाथ जिल्लानि ननके जापरिगुरियाव जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों। गं 20 बुलडुजार 1000 नि बांसिन पुलिस जवानफोरखौ लानानै मैया फुंनिफ्रायनो इभिक्सन खालामदों। रिपर्टनि बादिब्ला इभिक्सन खालामनायखौ मोनब्रै जनाव राननाय जादों। सानैयै एसिस्टेन्ट कमिसनार आरो सा-6 मेजिस्ट्रेटनि दैदेननायाव बे गेदेर इभिक्सनखौ खालामनाय जादों। मैया फुंनिफ्रायनो इभिक्सन खालामनायनि सिगांनो आयेन बेरेखायै दखल खालामनाय 309 नखरफोरा गावबा गावनि न' बांफोरखौ सिफायनानै गुबुन रैखाथि गोनां जायगायाव खारलांदों। बिश्वनाथआव इभिक्सन खालामनाय जायगायाव मैया इभिक्सन खालामजानाय सुबुंफोरा खर'आव खाफाल हमनो गोनां जादों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन आरोबाव आसामनि सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला बसन्त मेस मुंनि सासे आसामनि सुबुङा हायद्राबादाव खामानि मावनो थांनानै सोमोनांथावै जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बसन्त मेसआ डिब्रुगड़ जिल्लानि राजगड़नि सुरातनिबाम गामिनि थागिबिमोन। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिबावब्ला जिउ खहा जानाय बसन्त मेसआ अन्ध्र प्रदेशनि विजयनगर रेलवे स्टेशननिफ्राय गोमादोंमोन आरो बेनि उनावनो रेलवे पुलिसआ बसन्त मेसनि थैनाय खौरांखौ खोन्थाहरो होननानै फोरमायदों नखरनि सोद्रोमाफ्रा। बे जाथायखौ लानानै दायो नखरनि सुबुंफोरा सोरबा बुथारनानै गालांनायनि सन्देह खालामदों मानोना थैनाय सुबुंनि देहायाव आखाइ आरो मोदोमफ्राव जोखोम जानायनि दागो दङमोन। नगावआव गोबारै फैनाय बारहुंखानि सिमब्रिनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला नगावनि जखला बन्थायाव गंसे बैसां न'आव जिउ गोमायो सासे लंसिं तेरन मुंनि आबादारिया। गोबारै बारहुंखा बारनायनि जाहोनाव न'नि उखुमाव फांसे गिदिर दंफांनि दालाइया बायसिननायनि जाहोनाव जिउ खहा जायो लंसिं तेरना। गोबाव समसिमहालागै बिफांनि दालाइजों होसिनजानानै थानायनि उनाव गामिनि रायजोफ्रा दंफां दालाइखौ दाननायनि उनावसो लंसिं तेरननि गोथै देहाखौ बोखांनो हायो। नगावनि जखलाबन्थानि मोनसे ओनसोलाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। जम्मु काश्मीराव फिन आरोबाव जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव गासै सा 7 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सानैसो सुबुंफोरा गोमानानै दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला सनिबार आरो रबिबारनि हरनि समाव राजबागनि जोटखाथि गामि आरो जंगलत गामियाव मोननै गुबुन गुबुन जाथायाव जोमै बेफ्रुनानै बे गिख्रंथाव जाथाया जायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।